ওয়ান হাগ্রামা মানে কি হাগ্রামাক বিচাৰিছে কি কাৰণত खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो नाजानाय बनस'नि दाजेनगिरि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारिया आफादनिफ्राय एरख'जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बनजित मनजिल बसुमतारिजों लोगोसे साबा सोद्रोमाफोरखौ अर्गेनाइजेशननि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बनस'निफ्राय एक्सपालसन एबा बोखारबाय होनना नटिस फोसावदों। क'क्राझार सहराव एटिएमआव खावनाय जाथाय जादों। क'क्राझारनि कदमतला थामहिनबा बिटिसि सेक्रेटारिनि लांगोनानि उल्था साखाथियाव थानाय बैंक अफ इन्डियानि एटिएम बक्सखौ हरनि समाव सोरबा सिनाय मोनै सिखावा खावनानै लांदों। एटिएम बक्सनिफ्राय बेसेबां रां गोमाखो बेनि बिबांखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसा गोख्रोङै संदानगासिनो दं आरो दायनिगिरिखौ आयेन बादियै हमनो मोनोब्ला साजा होगोन होननानैबो खौरां होदों। थांनाय सानखालि भारत हादराव सफैनाय रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनखौ दिनै फुंबिलियाव हादोरगिरि भवनाव मावख'आरि महरै बरायनाय जादों। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मु आरो माखासे बिबानाव थानाय मन्थ्रिफोरा बिथांखौ बरायो आरो रासिया आरो भारतनि माहारियारि मेथाइबो दामनानै बिथांखौ बरायो। बे हाबाफारियाव साब्रै मिरु मन्थ्रि दिल्लीनि लेफ्टेनेन्ट गभर्नर बि.के. सक्सेना आरो CDL जेनेरेल अनिल चौहानजों लोगोसे एस जयशंकर आरो सर्बानन्द सन'वालजों लोगोसे मख'जाथाव सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। लोगोसे गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआबो बाहागो लादोंमोन। हादोरगिरि द्रौपदी मुर्मु आरो रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना गावजों गाव सोमोन्दो थानाय हादोरनि मुंदांखा सुबुंफोरखौ सिनायथि होयो। राष्ट्रपति भवनाव नेमखान्थि बायदियै बरायनाय आरो गार्ड अफ अनार होनायनि उनाव हादोरगिरि व्लादिमिर पुतिना राजघाटआव महात्मा गान्धीखौ मान बावो। बिथाङा माहारियारि बिफानि गोसोखां खाम्फायाव बिबार बावनानै मान बावो आरो राजघाटआव दावबायारि बिजाबाव सागान होयो। रासियानि हादोरगिरिजों लोगोसे भारतनि बायजोआरि बिफाननि मन्थ्रि कीर्ति वर्धन सिंहआबो बाहागो लादोंमोन। पुतिन भारत दावबायनाया नैथि खेब होननानै मिथि मोनदों। पुतिना राजघाटआव महात्मा गान्धीखौ मान बावो आरो पुतिना भारत दावबायनानै गोजोननाय फोरमायदों। बिरखंफोरा गोबाव जानाय आरो केन्सेल खालामनायनि जाहोनाव हादोरनाङैनो बिरखं गाथोनफोराव दावराव दावसि सोमजिहोनायनि उनाव बृहस्पतिबाराव सिभिल एभिएशन अथ'रिटिया बावैसो सिगां नोगोरारि उड्डयननि महादिरेगा फोसावनाय बिथोनखौ बोखांना लाफिनदों। बे बिथोना एयारलाइन्सखौ गावसोरनि सप्तायारि गोलाव जिरायनायनि सुत्ति लानानै क्रू मेम्बारफोरखौ सोलाय सोल' खालामनायनिफ्राय होबथादोंमोन। DGCA मोनसे गोदान बिथोनाव बुंनाय बादिब्ला क्रू मेम्बारफोरनि थाखाय फोसावनाय सप्तायारि रस्टरनि सोमोन्दै अपारेटरफोरनो होनाय गासैबो बिथोनफोरखौ बोखारबाय। मख'नो गोनांदि बे थिरांथाखौ फ्लाइटनि अपारेशनाव सोलिबाय थानाय हेंथाखौ नोजोर होनानै लानाय जादों आरो एयारलाइन्सनिफ्राय गोबां खावलायनायनि उनाव गावसोरनि समफारिखौ दिदोम खालामनो थाखाय गोबां सोलाय सोल' खालामनो खावलायनायनि उनाव गुबुन गुबुन एयारलाइन्सनिफ्राय मावफुंनायाव हेंथा सोमजिनाय आरो अख्रां सिबिथायनि सोलिबाय थानाय दिदोमथि लाखिनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै मख'नाय पेरेग्राफआव होनाय बिथोनखौ थाबैनो बोखारनाय जादोंदि सप्तायारि जिरायनायनि सोलाय सोल' लिभ बाहायनो हानाय नङा होनना मिथिहोदों। बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि एबसुखौ थांखिनानै बुंदोंदि एबसुआ आंखौ मानो नागिरदों? एबसुआ आंखौ बाथ्रा रायज्लायनो एबा बाथ्रा सावरायनो थाखाय नागिरदोंना आंखौ बुनो नागिरदों? बिथाङा बाथ्रायै होनदों। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। আপসুৰ লগত কি সংঘাত? আপুনি ক'লে ছাৰ যে সভাপতিয়ে আপোনাক মোক বিচাৰিছে আলোচনা কৰিব বিচাৰিছে না মাৰিব বিচাৰিছে এইটোকে সুধিছো মই। ওৱান হাগ্ৰামা মানে কি হাগ্ৰামাক বিচাৰিছে কি কাৰণত? আলোচনা কৰিবৰ কাৰণে না মাৰিবৰ কাৰণে এইটোকে সুধিছো মই। আপসু বা UPPL একে বস্তু। ইহঁতে উন্নয়ন নিবিচাৰে। এতিয়া আন্দোলন কৰা আৰম্ভ হৈছে। এইটো গণ্ডগোল কৰিবই ইহঁতে য'তে ত'তে গণ্ডগোল কৰি পেলাই BTCৰ পৰিৱেশটো নষ্ট কৰিবৰ কাৰণে ইহঁতে চেষ্টা চলাবই আৰু চলাই আছে আমি জানো এইটো। আৰু BTCৰ এই এছেম্বলিৰ যিটো লণ্ডভণ্ড কৰিছে ইয়াৰ কাৰণে তদন্ত লাগে বুলি আমি ইতিমধ্যে অসম চৰকাৰক আমি অনুৰোধ কৰিছো। ইয়াৰ ওপৰত তদন্ত হ'ব লাগে। অসমত 126টা এছেম্বলি চিট আছে। কি আপোনাৰ আমাৰ তোমাৰ কি আছে? 126টা আছে তো। মোৰ এৰিয়া কি আছে? চব আমাৰ অসম
এৰিয়া বুলি এনেকুৱা নাই 126টা সমষ্টি আছে NDA হিচাপে ক'ত কোনে ক'ত খেলিব BPF ক'ত খেলিব BJP ক'ত খেলিব বা AGP ক'ত খেলিব সেইটো NDA হিচাপে আমি সিটটো বিতৰণ কৰিছো 15টা সিটত NDA বিয়াৰ একদম ফাইনেল অসমত 126টা 15টা কি কয় BTC 15টা আছে 126টা টোটাল এই 15টা তো বিৰাট ভাল আপুনি চাওক আমি কৈছো সেইদিনা আমি আলোচনা কৰিছে ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট অফিচিয়েল আমাৰ BTC অফিচিয়েলৰ মাজত আমাৰ মাজত আলোচনা হৈছে ওদালগুৰিত ষ্টেট ইউনিভাৰ্চিটি আমি ফাউণ্ডেশ্যন দিওঁ আধাৰশিলা কৰিম আধাৰশিলা মানে ষ্টেট ইউনিভাৰ্চিটি হ'ব আৰু বাক্সাত চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি হ'ব আৰু আমাৰ বেকী নদী হাকুৱা নদীৰ ওপৰত ডাঙৰ ব্ৰিজ এখন হ'ব আৰু এনেকুৱা আমাৰ সেই গেৰুৱা সেই ধনশিৰি নদীৰ ওপৰত ডাঙৰ এটা ব্ৰিজ হ'ব সেইবিলাক যাত্ৰা আৰু কোকৰাঝাৰৰ পৰা গেলেমপুৰ যোৱা যেটো ৰাস্তা ইয়াত ৰেলৱে লাইন উদ্বোধনী কৰিব বুলি আমি ইতিমধ্যে শুনা পাইছো নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই জানুৱাৰী মাহত আহিব বুলি আমি শুনা পাইছো পিছত আমাৰ মাছ কেটাৰিং গণসমাৱেশ এই গণসমাৱেশটো আমি আমাৰ বিজেপি দলকো আমি সহযোগ বিচাৰিছিলোঁ এই হিচাপত বিজেপি দলেও আমাক সহায় কৰিছে আজি এই মাছ কেটাৰিঙত আৰু পল্লৱ লোচন দাস ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ যাচিছোঁ মানে আমাৰ এই ৰেলীত উপস্থিত হৈ পেলাই আমাৰ হৈ পেলাই BTC বাসী হৈ পেলাই যিখিনি বক্তব্য ৰাখিলে আমি BTC বাসী ৰাইজৰ হৈ আমি ধন্যবাদ যাচিছোঁ बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिरो बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्टोरनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिरो अनसुला आफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्टोरनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा